एयार ट्रेनिं सेन्टार बेवहाय माने क्वालिफिकेशना 12 पास नांगौ आरो केबिन क्रिउनि थाखाय ओमफ्य एनि स्ट्रिम गासिबो स्ट्रिमनियानो एभेलेबल आरो बेवहाय जोंनाल' दंना नै बे ग्राउन्ड स्टाफआ बेनि थाखाय बेचलर डिग्री नांगौ माने गिदिर पस्टआवहाय मोननो थाखाय एयारफर्स स्टाफआव 12 ओमफ्राय बे हटेलावहाय 10 निफ्रायनो जायो माने बे शेफनि कुकिंनि हटेलावहाय ओमफ्राय नैबे 3 months बे सार्टिफिकेट कर्स बेयो माबा केक बेकिंनि बे स्पकेन इंलिश कम्पिउटार ओमफ्राय एचआरनि हिउमेन रिसर्स माने कम्पानियावहाय माबायदि रिक्रुट खालामो मानसिफोरखौ रिक्रुट खालामोना बेनि थाखाय ओमफ्राय बे माबानि पार्लारनि मेकआप एक्सपार्ट नोंसिनाव फैसा बहा जोंनाव गसाइगावआवहाय बेसे गोबावनि कर्स होयो नोंसोर जोंना 6 monthsनि कर्स होयो 6 months 3 months 6 months ओमफ्राय डिउसफ्रा बेसेबां डिउसफ्रा जोंना एडमिसन फिसआवहाय 5,000 ओमफ्राय मान्थलि फिसआवहाय 2,000 गासै 6 monthsआवहाय 17,000 जायो आरो जब प्लेसमेन्ट दंना गैया दङ